हेलो लोगोफोर बे समाव मोनसे भिडिअ लाबोदों बे जाहैबाय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदोंमोन जे सासे मानसिया जे गावनि गथ'आ बानान खान्थियाव गोबां माने गोब्राब मोनो होनदों गोरा गोरा सोदोबफोरखौ दा बेनिनो माखासे मोन 20टा एग्जाम्पल लाबोदों आरो बेखौ सिफायनायजोंनो आन्दाज मोननो हागोन माबोरै सिफायो गोरलै गोरलैखौथ' हाखागोन नाथाय बेजों लोगोसे क्लास्टार जानाय माने दाजाबनानै थानाय माखासे कनसनेन्ट क्लास्टारफोर आरो कनसनेन्ट आरो भावेलनि क्लास्टार बेनिफ्राय बेफोरखौ माबोरै सिफायो बेखौ मिथिनो मोननाय जागोन बेनिनो मोनसे फार्स्टआव बिदिन्थि जेरै जे नोंथांमोननो बाहाय होदों जेरै बाहाय दं स्टेनफर्डनि नैबे फार्स्टनि जाहैबाय नैबे स ओमफ्राय थ'आ फैदों बेनिफ्राय मा होनो भावेल ए बेनिफ्राय न आरो फ बेनिफ्राय नैबे रेबा जाहैबाय र बेनिफ्राय जाहैबाय नैबे द थिग बेबायदिनो गुबुनफोरखौबो सिफायनानै होगोन मोनफा मोनफा दा फार्स्टआव बेखौ खिन्थानो होग्रोनि मोनफ्रोमबो बर' रावाव कनसनेन्टजों माने खौरां हांखोजों जुदि भावेल दाजाबफायोबा बेफोर गासैबो आखारानो होन आरो दीर्घिकार एबा गोलाव इयानो होन बेनिफ्राय उखारानो होन बा गोलाव उआनो होन बा गासैखौबो जोङो कनसनेन्टनि उनावहायसो दोननांगौ जायो बेनिफ्राय मोनसेयाल' खालि गुसुं इ बे गुसुं इ एबा इकार दा बे इ गुसुं इनि लेङाइ महर सेकेन्डारि फर्म बेखौल' जोङो फार्स्टआव सिफायोबा सिगाङाव होग्रोनांगौ जायो थिग बिदिनो मा होननाय जादों जेनेबा हमनानै ला ब इकार बि बेखौ जों जुदि सिफायो अब्ला बेयो मा जागोननो ब बेनिफ्राय इ फैगोन नाथाय मा होदों बेजों दाजाबनानै थाफानाया नैबे इकारा बेयो कनसनेन्टनि सिगाङाव थायो नाथाय बाखि गुबुनफ्रा जेनेबा बो होनोबा जुदि नै ओकारा उनथिं थादों बेनिफ्राय बु होनोबा जों उकारा गाहायाव थादों नाथाय बेयो बुनि उनावसो लिरजादों जिहेतु उनाव थागोन दा ओंखायनो नैबे मोनसे इयाल' कनसनेन्टनि सिगाङाव क्लास्टार जानानै थायो बेखौ सिफायोबा सिगाङाव होफ्राङो मानसिफ्रा इखौ नाथाय बे नङा बियो कनसनेन्टनि उनावनो थागोन जेरै जाय नैबेयाव बियाव जोङो होदोंमोन दा बेबादिनो गाहायाव माखासे दं बेखौबो लाबा मोनसिगोन बेनिफ्राय दङ नैबेयाव ब्रिटिशनि बेलायाव जाबाय नैबे फार्स्टआ जादों ब मोनसे सिफायना होबाय आं बेनिफ्राय जुदि प्लास होयोबा प्लास होनो हाबाय नैबे जाहैबाय गाहायनिया र' नङा बियो रि मोनसे दङ नैबे महरनि मोनसे रि दङ जेखौ जों गारां हांखोआव मोनो बेनिफ्राय दासो बुंनाया नैबेयाव थ आरो इकारजों क्लास्टार जानानै दङ क्लास्टारखौ नायोबा जोङो इया सिगाङाव दं नाथाय इया सिगाङाव फैया बेयाव कनसनेन्टआसो सिगाङाव फैयो कनसनेन्टनि उनावसो जिहेतु क्लास्टारा माने भावेल क्लास्टार जायो बा गारां हांखोआ दाजाबफायो बेखायनो इया एबारावसो बिनि उनावसो फैगोन इ बेनिफ्राय जाहैबाय बे स'आथ' स बे स'आनो दा बे जागोन बा ब रि आरो थ इ आरो बेनिफ्राय स बेबादि बियो नेक्स्टआव दङ सैध्याग्रहआवबो नुगोन बियो दिन्थिया स एबा स'आनो बेनिफ्राय दङ थ फैयो नैबे महरा दाजाबनाय महरा बेयो जाहैबाय थ बेनिफ्राय दङ इय बेनिफ्राय इयजों क्लास्टार जानानै दं आखार बेनिफ्राय दङ ग बेजों नैबे गाहायाव फैनाया जाहैबाय बियो र आरो बेयो जाहैबाय मोनसे ह आरो बेनि गोजौआव नैबेहाय दङदि अखार बे जाहैबाय अ होमब्ला मा जाखो स थ इय आ ग र ह आरो अ बे मोनसे महर बेनिफ्राय मन्त्रि दङ नै बेयाव मन्त्रिया जाहैबाय मोनथाम क्लास्टार दङ कनसनेन्ट मोनथाम भावेल मोनसे क्लास्टार जानानै दङ मन्त्रियाव बेनिफ्राय अब्ला सिंगेलाव मआनो दङ बेनिफ्राय मा फैगोन मन बा न फैदों बे थांबाय बेनिफ्राय मा दङ थ फैगोन बेनिफ्राय मा दङ थजों नैबे मोनसे दंबावो बे जाहैबाय र बेनिफ्राय मा दङ नैबे इकार बे इकारा जाहैबाय गुसुं इ दा बे जाहैबाय मन्त्रि बेनिफ्राय मन्त्रिखौ खायफा गुबुन बोरैबो लिरो दा नुगोन र मारैहाय मोनसे दंबावो महर बेनिफ्राय जाब्रां दङ जाब्राङाव जों बयबो नुखाबाय गोरलैयैनो बे जाहैबाय ज बेखौ होफ्रांदों ज दाजाब आ अर्थात ज आ बेनिफ्राय दङ जाहैबाय जा ब बेनिफ्राय र बेनिफ्राय नैबे आखार बेनिफ्राय नैबे अनुसारा जाहैबाय अ जाब्रां दानिया एक्सुवेलि बेखौ बयबो क्लास फिसायाव मोनखायो नाथाय क्लास फिसायाव हायो नाथाय उननि क्लास देरलांनायाव बावफिनो क्लास देरलांनायाव हाहैया ओंखायनो गोबांनो गिदिर माने स्टुडेन्ट नङैफ्राबो बारग'लांनायफ्राबो ग्रेजुवेसन जाहैबाबो बावहैफिनो जुदि इंराजि मिडियाम दस्रायाव फरायहैनाय जाबाय नालाय दा बियो सिम्पोल खोथा नाथाय लवार क्लासाव क्लास 1 2 3 बा नार्सारियाव बेखौथ' फोरोंनाय जाखायो बेनिफ्राय दङ नेक्स्टआव चौधुरिखौ जोङो मारै लागोन नायदो बे जाहैबाय स ओमफ्राय नैबे जाहैबाय औखार नालाय बेयो ओंखायनो औ बेनिफ्राय दङ ध नालाय बे ध उखार नालाय बेयो उ बेनिफ्राय र आरो नैबे जाहैबाय गोलाव इ
एबा नैबे जायखौ दीर्घ इ होनो एसामिसाव बर'फ्रा खायफा खायफा दोर्गि होनना बुङो नाथाय दोर्गियाथ' मिनिं गैया दीर्घ इसो माने गोलाव इ बेनिफ्राय दङ मोनसेया जाहैबाय ज्रि-ज्रियावबो दङ बे जाहैबाय सिगाङाव फैगोन ज कनसनेन्ट बेनि उनाव फैगोन नैबे गाहायाव फैनाय दाजाबनाय र बेनि उनाव फैगोन बे उननि गारां हांखो इ एखे रोखोमैनो बेयो हाइफेन आरो बेनिफ्राय नैबे एखेयानो थांफिनबाय बेयो ज र इ नेक्स्टआव जादों लोरबाङाव जादों ल बेनिफ्राय नैबे जाहैबाय ओखार बेनिफ्राय दङ र बेनिफ्राय आरो ब बेनिफ्राय फैदों आखार आरो बेनिफ्राय बेयो जाहैबाय अनुसार माने अङ दानिया बेनि उनाव आरोबाव मोनसे दङ जात्रा नैबे बाथ्रा एसे बाहाय गोदान मोनदों बेयो जाहैबाय ज बेनिफ्राय जाहैबाय आनै दङ आखार बेनिफ्राय नैबे जाहैबाय मोननैया थ दाजाब र समान समान मा जागोननो बिदि महर मोनो बेखायनो मा जागोन फार्स्टआव बेयो थ फैगोन बेनिफ्राय र फैगोन बेनिफ्राय आखार फैगोन बुजिना मोनदों माने मा होननाय जादों नैबे महरा बेयो मा जादों थ दाजाब र बेखायनो मा जाबाय ज आ थ र आ बेबादि होमबा ज आ थ र आ जात्रा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ ससाइटियावबो गोरलैयै स बेनिफ्राय नैबे अ दङ बेनिफ्राय दङ स आखौ होफ्लांबाय स अ सबाव ओमफ्राय आ इ ओमफ्राय थ आरो इ नैबे नङा गुसुं इसो मा जाखो होमबा स अ स आ इ थ आरो इ बेनिफ्राय दङ नेक्स्टआव बानभट्ट बावबो गोदान नुगोन ब आ आरो नैबे मोदोनान न बेनिफ्राय भ बेनिफ्राय बेयो जाहैबाय थ आरो थ बे मोननै दाजाबनानै गाहायाव जादों थ बेबायदि महर बानभट्ट बेनिफ्राय दङ अर्थशास्त्र नैबेयाव आरो मोनसे गोदान नुगोन गोदान माने दहाय मोनसे नुबोखादों फार्स्टआव दङ अ बेनिफ्राय जाबाय अर नैबे गोजौनि रेफ थारमाने जोङो रखौ बुग्रोनानै सिगाङाव उनाव जेसेबांनाखि हांखो दाजाबो बियो समान समान मा जागोन गोजौआव रेफ महर मोनगोन आरो जुदि थखौ सिगां बुनानै रखौ जुदि बुयो माने जायखिजाया खौरां हांखोखौ बुयो अब्ला थजों गाहायाव ओरै फैगोन ओंखायनो बे सिगाङाव बुग्रोनाय नालाय बा र सिगाङाव थादों नालाय गोजौआव थांदों बिदिनो नायदो अब्ला मा जागोन बियो अ र थ आरो नैबेया जाहैबाय दालाय बिसोर नालाय बेयो स बेनिफ्राय आ बेनिफ्राय स बेनिफ्राय दहायनि थ आरो र दाजाबनाय अर्थशास्त्र दानिया प्रेक्टिस 13 नम्बर ख्रिस्टाब्दआव दङ जाहैबाय ख बेनिफ्राय नैबे जाहैबाय रिनि दहाय खिन्थाखादोंमोन गारां हांखोआव जोंना मा दंमोन मोनसे नैबे रिनि नैबे बाहागोखौ लाङो हर्सरि ना मा होनो असमियायाव बेखौ होनो जोङो रिल होनो बर'आव बे ख्रि नैबे जाहैबाय स फैफिनबाय मोनसेया नैबे दाजाबनाया बेनिफ्राय दङ थ बेनिफ्राय दङ आ बेनिफ्राय नैबे दाजाबनानै दङ ब आरो बेनिफ्राय दङ द बे ख रि स थ आ ब द बे बेनि उनाव हास्राव बे प्रेक्टिसा गोरलै जाबाय गोबाव जाबाय दा बानायगासिनोखा बिदिखौ ह आ स र आ उ हास्राव नेक्स्टआव दं आब्रुथिया जाहैबाय नायदो आ बेखौ गोबाङानो आन्दायो गोबाङानो आखार दाजाबफानो नागिरो नाथाय गारां हांखोआव जोंना आ दंखायो बेखायनो आयानो बियो आ ब र उ थ आरो इ नैबे इया फैनाय दानिया फैदा नैबावहाय एबाराव गोदान मोनसे मोनगोन बे जाहैबाय श्री कृष्णआव माबादि नायदो श्री कृष्णआव नैबे मोनसेया श्रीया जोङो श्रीखौ जोङो माबे मबाइलाव एलफाबेट हिसाबै जों मोनखागोन किबर्डआव नाथाय बियो बे नङा बे जाहैबाय नैबे दालबिसजों दाजाब र बे मोननैजों दाजाबनानै बे महर जायो बेनिफ्राय नैबेया गोलाव इ
बेनिफ्राय दाजाब दङ ख, दाजाब दङ गाहायाव रिनि, बेनिफ्राय दङ नैबे स'आ दाजाब, बेनिफ्राय दङ एखे न'। नैबे स'आ जायासै महरा, अब्ला मा जागोन नायदिनि स, र, इ गोलाव इ, बेनिफ्राय ख, बेनिफ्राय रि, बेनिफ्राय स, बेनिफ्राय मोदोम न'। बे श्री कृष्ण। दानिया जादों जायख्लङाव ज, आखार दङ आ, इ मा इय, बेनिफ्राय दङ ख, बेनिफ्राय ल, उननि अ, जायख्लं। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव साधु, साधुआव जाहैबाय स, आ, बेनिफ्राय दङ ध आरो बे जाहैबाय गोलाव उ, साधु उल्था थांदों ओंखायनो गोलाव उ बे। बेनिफ्राय दङ लास्ट मोननैसोआव ओंथि, ओंथिया जाहैबाय ओआ दंखायो, उननि सार दंमोन, नैबे उननि सारखौ नांला, उननि सारा जाहैबाय अङ, बेनिफ्राय जाहैबाय खौरां हांखो थ, बेनिफ्राय फैबाय इ, ओंथि। दानिया फैबाय लास्टआव बैसागुआवनो, बे एसे गोलाव बर'नि। बेनिफ्राय दङ जोङो नुबाय फार्स्टआव ब, बेनिफ्राय दङ ऐखार, ऐखार ओंखायनो बेयो ऐ, ब, ऐ, बेनिफ्राय दङ स, बेनिफ्राय दङ आ आखार नैबे, बेनिफ्राय दङ ग, गजों दाजाबदों उ, बेनिफ्राय दङ व, बेनिफ्राय दङ आ, बेनिफ्राय दंबावो अ, बेनिफ्राय दङ न, बेनिफ्राय दङ ओखार। बे बैसागुआवनो। दा बेबादिनो गोबांथार गुबुन गुबुन गोरा गोरा सोदोब फराफ्राव मोनो। बेनिखौ MIL साबजेक्टनि थाखायल' लास्टाव होनाय जायो सेबानिफ्राय माखासे माने बानान सिफायनायनि, बेफोरखौ टिचारखौ फोरोंनो थिनो। बेनिफ्राय माखासे माने साबजेक्टफोराव मोना, नाथाय बेफोरखौ गोरा गोरा मोनो, बेफोरखौ ट्राइ खालाम, बेबादिनो सिफायनानै ला, बेबादिनो माखासे। आरो बेनि मोनसे गोदान जुदि गोराथार मोनोबा बेखौ मबाइलफ्राव एबा बबेबा मोनसे कियाव टाइप खालामनानै नाय, होमबा मिथिगोन। सिगाङाव होयोबा मा जायो बेखौल' मिथिनांगोन। प्लास बारा क्लास्टारा खौरां हांखोजों खौरां हांखो गोबां जाखाया, माबा जायोबाबो मोननैल' जायो बर'आव। नाथाय जेनेबा हमनानै ला नैबे ब आरो र, बेनिफ्राय आरो जुदि गोजौआव थानाय रेब आरो गाहायाव थानाय नैबे र, बे मोनथाम बेबायदि महर दाजाबनायखौ गोबाङानो आन्दायो, आं दहायनो खिन्थाखादों। जुदि नैबादि जायोबा ब'आ सिगां आरो एबा खौरां हांखोआ सिगां, बेनिफ्राय र'आ उनाव थायो। आरो नैबादि जायोबा मा जाबाय, र'आ सिगां, बेनिफ्राय खौरां हांखोआ उनाव, र'आ सिगां थानानै जायखिजाया खौरां हांखोआ उनाव थायो आरो बियो गोजौआव बिदि बारखोहैगोन। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय दा लिरनायनि बेबायदि ब'जों गाहायाव जुदि बे थायोबा बेयो र' नङा, बे जाहैबाय रि, दहायनो खिन्थाखाबाय बे रि। दा बे मोनसेखौल' गोबाङानो आन्दायो। आरो दहाय बादि नैबेबादि दाजाबनाय, बे दाजाबनाय, बे मोनसे जाहैबाय मा बे थ आरो र'नि दाजाबनाय। बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय जोंना नैबे मोनसेमोन, बेखौ गोबाङानो बे मोनसे हांखो सानखायो, बेबो नङा, बे जाहैबाय बेजों र'जों दाजाबनाय बेबादि। आरो थिग बेबायदिनो द'जों नैबाव दाजाबफायो, बे जाहैबाय द आरो व, बे दाजाबनाय। दा बेबादि गोबां दङ जोंनाव माखासे, बेफोरखौ गावबा गाव नायनानै ला, होमबा मिथिनो मोनगोन। आसा खालामो जाय बिथांमोना रोङाखैमोन बिथांमोना मिथिनो हासिगोन। शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो मिथिनो मोननाय जायो, जाहाथे बेफोरखौ फोरोङा एबा क्लास गिदिराव सोंफिननोबो लाजि, आरो साबजेक्ट टिचाराबो फोरोंफिननाय नङा, रायनानैसो होगोन उल्थानो। दा बेबादि जायो गोबाङानो, बेखायनो बेफोरखौ नायनानै ला। एसेनोसै, गोजोन्थों।